बिदावा आंनो नाम्बारखौ होमारदों फन हरनि र' नाम्बारखौ लानाय लोगो लोगोनो आं फन हरनो जाबाय दंमोन नाथाय आं एसे ब्रेक लाखिनासो दं हरनि र' बै राहुलासो साला हिन्जाव बुरि गोसोथोग्राया बेसेबा लेबेल मारामोन आंनो नाम्बारखौनो होनो नागिराखैमोन दाब्रायसो लादोंमोन आं नङा आदानिफ्रायसो लादोंमोन आं राहुल नोंनिख्रुइ ना बिदावा 10 गुन हेन्डसामसिन आरो दुगामाराबो नङा नोङो बा एथ'ग्रा दुगामारामोन आंखौ इसेबो नायनोनो हायामोन पापिया साला दा हिन्जाव बुरिसो गोसोथोगारगारबाय बिबो लाइमोन ससमेसखौ जिखिजाया फन खालामसै नांदों र' हेलौ सोरो आङो सनिया दहाय नाम्बार लानाया थास' मोखां लानि खाथिनिया अ मा खालामदों दङ जिरायनानै नोंखौनो गोसोखांबाय दङमोन आं नोंलाय माथो खालामदों आङो दङ र' ओरैनो जिरायनानै थाङाखैयानो र' आङो न'आव दे आङो नेबाय थागोन दे नोंखौ खेबसे नायबावगोन नों मानसिया हेन्डसामथारलै थेंक इउ नोंबो जोबोद समायना मा आं समायना मार नों आंखौ समायना नंमार ना नों ओरैनोथ' बुङाखैना बेटाव आं समायना मार ना औ आंबो जोबोद समायना नुथारो नोंखौ थेंक इउ दे बेटाव थेंक इउ स' माच वेलकाम ओमफ्राय नोंसानि न'आवलाय सोर दङ जोंहाना आइ दङ बेनिफ्राय फंबाय सानै दङ बिनानाव सासे दङ बेनिफ्राय आं आफा गैया नामा गैयालै दिनै बोसोरबासो जाबाय खोना आफाया थैनाया बेनिफ्राय नोंसालाय सोर दङ जोंहाना आइबो दङ आफाबो दङ आदाबो दङ बाजैबो दङ ओमफ्राय आं गासैबो दंजोबो नाथाय बिनानाव गैया ओमफ्राय नोङो फरायबाय दङ ना गैला आं फरायला नोंलाय आङो डिग्री कमप्लिट खालामनानै दा ओरैनो दंथ'यो न'आव ओमफ्राय मा होनो बावलायलांबायलै आं बावलायलांबाय नामा औलै बावलायलांबाय आङो मा बुंनो नागिरदोंमोनबा गोसोखां नोंनि मिनिनायाबो जा किउट खालै बेटाव बाबरे नोंनियाबो आरो ओमफ्राय मोनसे खोथा सोंनि गाज्रि मोनगोन नामा मोना मानो मोननो जों मा सोंनो नोंनिया गार्लफ्रेन्ड दंना गैया आंनिया गैयालै गार्लफ्रेन्ड गैयासो जागोन दे मायाबा आंखौ थगायनो फैदों नोङो बेटाव एथ'ग्रा हेन्डसाम सेंग्रानियानो गार्लफ्रेन्ड गैया जानो हेन्डसाम नङालै आङो नोंसो हेन्डसाम नुयो आंखौ आरो गार्लफ्रेन्डआ गैयालै सोर मोजां मोननो आंखौलाय सोर गोसथोनो आंखौलाय साइज गैया भाइस गैयानो आयौ मा बायदि बुंथारो नों बायदि सेंग्रायानो जुदि हेन्डसाम नङाबा आरोथ' बै असाइज सेंग्राफोरा मा होमबा सिम्पान्जि बान्दर मोनथिला दे आरो नोंबा आंखौ मा साइज नुदों नोङो हेन्डसाम नालाय हेन्डसामखाय हेन्डसाम नुदों आरो हनै नोंखौ ओंखाम जानो लिंहरबाय खोना लिंहरबाय जाया होमबा उखैयाखै नामा दसे उनाव जागोन र' दे जाहैदो होमबालाय आंबो थांसै खोनालै आंहाबो उखैबाय मानो रायज्लायला होमबा रायज्लायगोन माने आं थांग्रोनि ओंखाम जाना लाग्रोनि उनाव रायज्लायनोसै दे होमबालाय थांग्रो आरो ओंखाम जाखांनानै आंनो फन हर दे ओमफ्राय नाम्बारा सेभ खालामना लाखिखा सनिया होननानै दे जागोन दे अब्लालाय बाय बाय आंखौलाय सनियाया फसायबाय नामालै अबेसे आंबो सनियाखौ फसायदों आंनि नाम्बारखौ बिग्रोना लाग्रोदों बियो फसायाबा ओरैनो बिगोमोन नामा बिबारी उसयफोर थेंक इउ नों आंनि साननायखौ फुरा खालामबाय जाफुंहोबाय जिखिजाया आं दिनैनो मबाइल बायगोन ओमफ्राय 25,000नि बायगोन आं मबाइलखौ 25,000 ओमफ्राय 5,000खौ आं आखायाव लाखिगोन दाथ' फुजाबो सफैबाय फुजायाव दख'ना बायनांगौ आंहा 4,000नि 4,000निल' बायथारनोसै आरो बाला दा फैसायानो गैयाबा बिमानिफ्राय 1,000निसो बिबावगोन आं होआबाबो ब्राबब्रायबाबो बिथारगोन होथारनांगोन बिसोरो है माबा बालाखैनि मा मानसिनि जिउआव एसेबां हाजार लाख फैसा नांगौब्रा
इसेबां 30,000 मानि होबाय थेवब्लाबो दा मबाइल गंसे बायनायावनो 25,000 थांखागोन होमबा गैखाला माथो फैसायानो आंनो बारा लाख फैसा नांगौहाय लाख नङा करोड़ फैसा नांगौ आंनो लाख फैसाबो थोनाय नंमाराथ' साखा थोंब्रै गारि बायबानो लाख फैसाया सेस गैखाला थांजोबखागोन आरो आइफन बायनायालाय आइफन बायबाबोथ' लाख थाखा थांखागोन बेनिखायनो आंनो लाखल' फैसा नाङा आंनो करोड़ फैसा नांगौ होमबासो एसे थोगोन जेखि जाया दा बे फैसाजोंनो खुसि लानांसिगोन आरो माथो बुंबावनो आंनि आगोलनि मबाइलाथ' 12,000निल'सोमोन दाथ' 25,000नि बायगोन ना आङो 25,000नि थेंक इउ मार बिबार उसैफो थेंक इउ दिनैनो दानो नै थांसैयानो आं मबाइल बायनो पचिको जों फैलाय खामानि थिननो लिंनाय बायदि मोनदों नामा नोङो आंखौ पचिको आं नोंखौ दिनै खामानि मावनो लिङाखै जेबो खामानि थिना नोङो मा जागोन पचिको मा जागोन गल्ला जागोन ना चाउमिन जागोन ना सिंग्रा जागोन ना खजा जागोन ना नारकली जागोन ना जिलापि जागोन ना कुरकुरि जानो ना दालमुग भाजा जानो ना मटर गोरान जानो मानि खुसियावलै आब' आं दिनै मबाइल गोदान बायनो नागिरदों बेबो 25,000नि माय गड आब' 25,000नि मबाइल बायनो नागिरदों नोङो अबाव मोनखो एसेबां फैसा नोंसा बिब'खौ मा सानदोंब्रा दङ आरो आंहा गावगायनो मा नोंसोर आंखौ भिखारि सानदों नामा भिखारि सानदों आंहा फैसा दङथ' आं रावनोबो खिन्थायासै आं थांसै मबाइल बायनो मा जानो पुचुखौ बुंदोब्रा मा खुगा सिबाय थाखो आं मम' जागोन बेनिफ्राय गल्ला जागोन अके जागोन दे मम' लाबोनोसै 10 थाखानि बेनिफ्राय गल्ला लाबोनोसै थसे आइजों नोंजों खावसे रानना जाबानो जाबाय दे नोङो जा मेथाइ बायना लाबोयो बेखौनो जासिगोन दे अके थांसै आङो हगार इसिबां फैसा अबाव मोनखोलाय बेलाय बेयालाय माथो जेबोआनो गैया फाननो लागाबो आरो आयाबोथ' होखायाखै आरो गोसथोनायबो गैया माथो बेनिया अबाव मोनखोब्रा इसिबां फैसा दिनै माबा लाइमोन आब'खौसो बेसेबा गोसोखांबाय दं आं दहायनिफ्रायनो गावगायाबो फन हरा आं हरबाबो रिसिभ खालामा दिनै नङाबा आं हरनाय नायनिर' रिसिभ खालामनोबोथ' हानाय दिनै जुदि लाइमोन आब'आ रिसिभ खालामोबा दिनै आं निमाहा बिगोन मायबाफोर जुदि गोरोन्थि जादोंमोनबा मायबाफोर जुदि बुंफ्लांदोंमोनबा आंखौ निमाहा हो आब' होननानै बुंथारगोन आं बेफोरबायदि थाबाय थानो हायाथ' गाज्रि जालायनानै गुबुन मानसिबाबो बेलेग बिब' बियो आंनि हरनिर' आङो दिनै हरबायानो थागोन आं रिसिभ खालामाखै खेबसेथ' रिसिभ खालामनो हागौना आं सिं जानोनो एसेबां बार हरबाय आरो हरबावनिर' खेबसे सोर फन हरबाय थादोंबा माथो बिबारिसो मानो फन हरलाबायदों बेलाय रिसिभ खालामा होननानै मोनथिगौआनो मानोथो हरबाय थायो र' नङाबा रिसिभ खालामनिर' दिनै आं राहुलजों आंजों मागोआव हाबा जासिगोन होननानै राहुलखौ बिसोरो थगायसुला सानोना राहुलखौ बिसोरो एसेबो सैयाना आं खिन्थाहरनिर' मागोआव जोंफोरनि हाबा होननानै मानो एसेबो सैयाबा बिसोरो आंनि सनाखौ हेलौ लाइमोन आब' मा खबर आब' माथो खबरानो गैथारला आं फन हरबाबो रिसिभ खालामा मेसेज हरबाबो रिप्लाय हरा आं सम मोना आरो सम मोनबाबो आं राहुलजोंनो बेस्थ' थाबाय थायोना बेनिखायनो रावनिबो फनखौनो रिसिभ खालामनाय जाया नोंसोरथ' सानो खोना राहुलआ आंखौ गारबाय होननानै ब्रेकआप जाबाय होननानै नाथाय राहुलजों आंहा ब्रेकआप जायाखै दाबो जोंफोर रिलेसनाव दङ आरो जोंफोरनिया मागोआव हाबा नंगौ नामा दे बिदिबालाय मोजाङानो मागोआव हाबा मोनजासिगोन माथो सानो होनबा नोंसोरलाय राहुलआ आंखौ थगायगोन राहुलआ आंखौ हाबा खालामा बेफोरबायदि नङा मोनथिगौना राहुलआ आंखौ थार गोसोजोंनो मोजां मोनो आंखौ मागोआव लांमारगोन आरो बिसोरनि न'नि मानसिफोरा गनायाबाबो जोंफोरा रुम भारा थागोन राहुलआ बिजनेस मावनो नागिरदों जेबो टेनसनानो गैखाला
दे बिदिबालाय मोजाङानो आरो आब'। औ मोजांखायथ' आं मोजां मोनदोंना। आं माबा गाज्रिफोरखौ मोजां मोनगोन नामा? नोंसोरो आरो राहुलखौ इसेबो मोजां मोना, गाज्रिल' सानबाय थायो। गाज्रि मोनालै आब', माने सोरबा सोरबि थगायोना, बेनिखायनो एसे साननाय फैयो आरो। मानो साननांगौ जाखो रे? बयबोथ' बेफोरबायदि नङाना। नों जेरै फोजोंसारखौ मोजां मोनो फोथायो, आंबो बेफोरबायदिनो मोजां मोनो फोथायो आरो। फोजोंसारा जेरै नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो, राहुलाबो आंखौबो बेफोरबायदिनो मोजां मोनो आरो बिबारि हागौबा ना गासैनोबो सिगाङाव खिन्थाबानो जाबाय मागोआव आंनि हाबा होननानै राहुलजों। आरो अनजालुनोबो खिन्थाबानो जाबाय हागौबा, नोंनाव नाम्बार दङबा। दे दोनदो, आंहा रायज्लायबाय थानो सम गैया। बुंनो मोननायखाय गोसोखौनो सान्थि मोनलायदों आंहा। आंनि राहुलखौ साला बिसोरो थकिबा सानदोंमोन ना? बयबो राहुलनियाव निमाहा बिनांगोन बिसोर सानसेबाबो। आइमोनाबो आफाखौथ' बुंनोनो नाङा, बे फाख्लाखौ। बिबारिखौ बुंनो मोननायखायदि आंहा बेसेबा गोसोखौनो खुसि मोनलायदों आंसो मिन्थिगौ। गोसोआव नांबाय खोनार' एसे। आंथ' साला बेफोरबायदिनो बुंनांगौ बिसोरखौ। आंखौ खम बाथ्रा खोनासंहोदोंमोन बिसोरो गासिबो। आइयाबो, आफायाबो, बै थिल्लुआबो, बिबारिखौथ' आङो खोनासंहोगोन सानाखैमोन। नोंनि फोजोंसारालाय मा मोजां, खिजानिबा सिरि सिरि गुबुन सिख्लाफोरजों रायज्लायखुमायोसो खोना। नोंथ' जाम्बिसो, जेबो थालखौनो लायाखोना। नाथाय आंनि राहुला बेफोरबायदि नङा। आंजोंल' रायज्लायो बियो। आंनि अनगा गुबुन सिख्ला रावखौबो मोजां मोनखाया। बेखौनो साला नोंसोरो बेसेबा गाज्रि होननानै बदनाम खालामबाय थायोना। लाइमोन आब'आ एथ'ग्राब दुगि जामारबाय। आं इमान मोजाङै रायज्लायदों, बेबोथ' एसे मोजाङै रायज्लायनो हागौना। हरला आङो एबारनिफ्राय लाइमोन आब'नो सानसेबो फन हरला। मोजाङै रायज्लायगोन सानबाय, माबा माबायदि रायज्लायथारदों दे, बोरैबा मोनबायलै आं। गावनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोनलाय बयबो। बेखौनो एसेबां गाज्रि मोनना दं बियो, दाबो गाज्रि मोनना दं। जा जालांबाय जा बुंदोंमोन बावलांजोबनोथ' हायोना। न'नि मानसिसो जोंफोरो, सानसेबाबो नांगौ जाफिनगोनलै। मानो एसेबां दुगि दिन्थिदों बे आब'आ? दानो मायबा मोनसे जाबा न'नि मानसिफोरासो नायगोन, गुबुन मानसिफोराथ' नायाना। आरो लाङोबाथ' मोजाङानो राहुला, मागोआव लाङोनो दे, मोजाङानो। बा आरो मालाय न'आव गनायाबा रुम भारा थाहैगोननो, बिजनेस खालामगोननो। आरो आङो अनजालु गुमैनो खिन्थानांगौनो। आंलाय मानो खिन्थानांगौ जाखो? आं रावनोबो फनबो हरा, नाम्बारबो गैखाया आंनाव, आं दानबाय। सोरबा खिन्थानो लुबैदोंबा गावबा गाव खिन्थाबानो जाबायना, आंलाय मानो मालायनो खिन्थाफिननो। हरलालै आङो, मालाबाफोर जुदि गावगाया हरोबा रिसिभ खालामगोन, आं खिन्थु हरग्रोला आरो। नङा, राहुला एसेबांथ' मोजां मानना। राहुलनि थाखाय जोंफोर रावखौबो सैलादि लाइमोन आब'आ। दे लाङोबाथ' मोजाङानो देनाय, लाङाबा आरो नों गैला लाइमोन आब'। जोबोद फस्थायखागोन नोङो, मोजां होननानै बाख्नायना लाबाय थाग्राया। उनाव नुगोन देनाय। रागा जोंबायलै आंबो लाइमोन आब'खौ। आं इमान मोजाङै रायज्लायनो नागिरबाय, मानो बेफोरबायदि रायज्लायनांगौ देनाय आंजों?